దీపా అండ్ గౌతమ్ ఇద్దరికి ఇష్టం Pisengar marok hai sona good morning pisengar leton ji kulumbai थाखाय so thank you मा खबर जाखो तुम बहुत अच्छी हो मुझे शादी करो वाह हा क्या बात है जुनुवागै मा खबरहाय एसे गोबावनि उनाव मोजां दा लेटन अन होनदों लेटना मानखो नोंहालाय मा ओंख्रि जाखांखो ओरैनो ओंखाम सङाखै हेल' होनहरबाय Hai, কি খবৰ ইমান দিনৰ পিছত ভালনে অহাৰ বাবে so thank you ভালে আছা চাগে জুনুবোৰ Belum kebayang nggak जोंहा माबा मा नाममोनलाय थमास गयारि आदा for like done जासे होनदों आदा यार गोजोननाय थाबाय आंनि एलबेआव फैनायनि थाखाय so thank you मोयनिया जोंहा पुरा बिन्दास अच्छा भाले होबा लागे न खामानि गैया नामा खामानियाथ' न'निफ्रायनो एसे सोलिगासिनो दं जोंहा मोयनाया NU होनदों आरो मयो ভাল मोयना मयो ভাল आसु जोंहा एयारा निउ फ्रेन्ड जइन मी होनदों आरोना ज' सोर गोदान दङ एयारजोंबो लोगो जालायदो आपका भाई बहन है हाँ मेरे भैया दो है मैं हूँ थमास गयारि खाम लोगोफोर होनदों आरोना लेथन माबाया लिंदों जोंहा थमास गयारि आदाया लोगो जालायदो जुनुआ थांबाय दं लुलानि र' हाला आं नोंखौ जुनु थाब लोगो हमनो नांसिगोनलै होनदों आरो नै ओरैसै एयार इउ बेलेन दं माथो ओरैसै ओमफ्राय जोंहा माजों सोलाखो एयार राइदाव होनदों so thank you गासैखौबो so thank you लोगोफोर आंनि एलबेआव फैनायनि थाखाय so thank you सभी को गुड मॉर्निंग दोस्तों प्लीज लाइक कमेंट करिए सपोर्ट करिए खारबाय ना एयारा थाथेरखाया लेटन खारबाय जोंहा लेटना अन होनदों ओमफ्राय मौसुमि बि खुलुमबाय मौसुमि गुड मर्निं मा खालामदोंलाय जाखांबाय नामा गोजोननाय थाबाय मौसुमि आंनि एलबेआव फैनायनि थाखाय फिशिंग आर मारक आपकी बेहे है मेरा सोना बेबी है आपकी बेबी है मेरी सोना हाँ ठीक है कोई बात नहीं है जुनु बर'हाय मौसुमि दिनैसो होनदों आरो मौसुमिया थैनानै थांखांदों दिनै जुनु लेटना जोंहा मानखो आं रावखौबो जेबो बुंला ओरैसै दा बुंखासै लाइक दान होनदों आरो थेंक इउ मौसुमि लाइक दान होनायनि थाखाय स थेंक इउ
लाइक करिए, कमेंट करिए प्लीज सभी और सपोर्ट करिए। बिबारी नार्जारी एस ब्लॉग को सपोर्ट करिए। डिउटि गैया नामा? डिउटियाथ' एसे थांनाय जाथ'वाखै, न'निफ्रायनो एसे एम। लेथन बाग्लारि जुनु खोनादोंना? थाब लोगो हमनो नांसिगोनलै नोंखौ होनदों। ओमफ्राय जोंहा नंगौ नामा लेथन होनदों। ओमफ्राय नै लेथन ओरैसै जादों जोंहा मौसुमिया। ओमफ्राय देलाय दालालिनिया दाखालिनिया। ओमफ्राय दिङा ब्लगा गाबफैबाय जोंहा। मा खबर दिङा आगै? स' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। हाय जुनु मा खबर होनदों जोंहा मौसुमिया। ओमफ्राय फिशिं और मारोक्यो से तुम्हारा माँ कहा है? मेरा सोना है घर पे है। दिङा ब्ल गाबबाय आरोना। ओमफ्राय मौसुमि बि जाहरबाय। दिङा गाबनाय लुथारसै नामा? लाइक दान अके थेंक इउ होनदों आरो। अके लाइक होनायनि थाखाय स' थेंक इउ जोंहा दिङा आगै। मौसुमि बि ओइ मौसुमि बि होनदों आरो। मोजां मोनो खोमा आरो मौसुमि बि होननो लेथना। ओमफ्राय मौसुमिया गेम अभार। अके मौसुमि गो एन्ड गान इउ। ओमफ्राय मानो आंनि एलबियाव फैथारा मौसुमि होनदों। मानो फैथारानो मौसुमि जुनुआ होनबाय हनै। जोंहा लेथनाव गेम अभार होनदों आरो। जालायखो लेथन बाग्लारि होनहरबाय जोंहा मौसुमिया। दिङा आगै गाबसुला खान्दुरा। ओमफ्राय जोंहा लेथना गेम अभार। ऐसा मत बोलो यार। सपोर्ट करिए गाइस, सपोर्ट करिए प्लीज सभी जो भी नया है मेरे चैनल पर। माबाफोर जादो नामा मौसुमि होनदों जोंहा जुनुआ। मैं जाऊँ मेरा सोना। ओके सो थैंक यू फिशिंग और मारोक जी थोड़ी देर सपोर्ट करने के लिए। थैंक यू ओके बाय बाय। मौसुमि बि जुनु आं दा मानि सम मोनाखै। ओमफ्राय जोंहा लेथना राइटखौनो बुंदों जुनु गैया फैया आंनियावबो ओरैसै। आरो दाना नुसनानो एलबिफोरखौनो। लेथना जोंहा मानखो जुनु मौसुमि बिया सम मोना ना बियो ओरैसै। नंगौ नामा होनदों जोंहा जुनुआ। औ बिदिसो बुजिना थानांगौ दा लेथन अन। बे लेथना आंनि भिडिअ नायलायथारा। लेथन ओरैसै होनबाय आरो। दाखालिना मौसुमि बि। चलो फिशिंग और मारोक बाय बाय सोना। ओके डार्लिंग बाय। सो थैंक यू। ओमफ्राय मौसुमि बि थाबैनो लोगो हमना लाबोनोसै आं बाला ओरैसैनो सोरखौ बिबा। थैंक यू सभी को मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए। थैंक यू सभी सपोर्ट करिए ज़्यादा से ज़्यादा प्लीज होनदों आरो। ओमफ्राय जोंहा अशोक बसुमतारी आदा फैदों लाइक दान। अके स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा अशोक बसुमतारी आदा। ओमफ्राय अके होनदों आरो। फिशिं आरो मारोक अके। डिफेन्स एकाडेमी हेलो फ्रेंड्स हेलो फ्रेंड्स एकाडेमी जय हिंद। डिफेन्सनि मावग्रा नामा? ओंखायनो जय हिंद होनबाय आं। कैसे हो एकाडेमी जी? सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए। बर'ना हारसामोनथाय बावलायलांबाय आं। ओमफ्राय मौसुमि बिया जोंहा हा मिनि बिया ना लेथर होननानै जा बरियाखा न मौसुमि बिनो। इस माया बरिया जालायखो। मंगल सांमा लाइक मैडम। ओके सो थैंक यू लाइक देने के लिए मंगल सांमा जी। और मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए थैंक यू। कैसे हो मंगल सांमा जी? थैंक यू। लेथन लागायनोसै होनबा ओरैसैनो। मा लागायनो? लागायलायदो। ओमफ्राय लेथना अनलाइन होनदों आरोना। गोजोननाय थाबाय जोंहा हिर'। ओमफ्राय डिफेन्स एकाडेमी अच्छा हो तुम कैसे हो? मैं भी ठीक हूँ एकाडेमी जी। और नाश्ता हुआ कि नहीं हुआ आपका? मौसुमि बि होनदों आरो जोंहा लेथना।
लाइक करिए, कमेंट करिए सभी गाइस, लाइक करिए, कमेंट करिए और सपोर्ट करिए जो भी मेरे चैनल पर नया है। अशोक आगे बाय थाथ' दे सनाफोर ओंखाम जानि जागोन दे आसा आगै। अशोकआ मा होनखो जोंहा आं नोंनि वाइटि चेनेलखौ रिमुभ खालामनोसै नानि हा मानो खालामनो हायो मालायाबो नोंनिखौसो आंनि वाइटि चेनेलखौ रिमुभ खालामनोसै नानि मानो थाथों आरो माथो मानो अशोक आदा ओमफ्राय मौसुमि बि हा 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 जाहरबाय हनै लेथनखौ जुनु बर'आ मानखो निउ दंबा सापर्ट खालामदो बे हरगोन होनदों आरो नामखौ लिंदो आगै ओमफ्राय मंगल सांमा मोजां आथिया बरिया माय साजक बिजक होनदो आरो जायागारानो मंगल सांमा जी मुझे नहीं आता है ठीक है अशोक काम अशोक आदा नोंखौ लोगो जाना लिंदों नै मौसुमिया ब्लु होनि र' ओमफ्राय जोंहा थाखा होनखाबाय नालाय थैखागोन आं मौसुमि बि बैखौ मोनबा ओरैसैनो लेथन बाग्लारिया सोरखौ बेबा जुनुखौ होनदों आरोना लेथना ऑन होनबाय आरोना मौसुमि बि मंगल सांमा ज्वाइन मी मंगल जी आपको बुला रहे ज्वाइन होने के लिए मंगल सांमा जी बी ने बुलाया है मौसुमि बी ने ज्वाइन होने के लिए ज्वाइन हो जाइए फटाफट ओमफ्राय लेथना ऑन होनदों ओमफ्राय डिफेन्सआ जोंहा मोनखो लेथन बाग्लारि तुम्हारा बॉयफ्रेंड कैसे है लेथन बाग्लारि तुम्हारा बॉयफ्रेंड कैसे है लेथन ने बॉय है ना गर्लफ्रेंड नहीं होगा लेथन बाग्लारि अन ओमफ्राय लेथन थैब्लाबो बोरै जागोन दे थैब्लाथाय मोनला आरो बेलाय ना जेबो मोनला बियो मजानि फिथाइखौ एम डिफेन्सआव सार रिप्लाइ फिक्स नहीं दिया डिफेन्स रिप्लाइ नहीं दिया रिप्लाइ फिक्स नहीं दिया मौसुमि बि होनदों जोंहा लेथना बिसोरनो ब्लु होदोंमोनलै आंलाय मंगलनोबो होदोंमोन नामासै आं मंगलनो होआखै थाखो आंना खाबाय नालाय आंना साब जानो रोंला नानि खालि ल' जायो बयनाबो बिदिनो जोंनाबो आगोल बिदिनोमोन जोंनाबो आनजायो दा आदा अशोक जेबो नङा बेफोरखौ जेसांनो आनजायो एसां लानांगौ न' टेनसन जाखायो सोरबा खालामनानै होनो खालामखायो आरोना ओमफ्राय वाइटिया दानो आरो ओमफ्राय मौसुमि बिया मा होनखो बाबायसो आं रावबो लोगो जाया लिंबाबोनो एकाडेमिया मा होनखो जोंहा मेरा दोस्त बाग्लारि मिस इउ ब्र मैं नेक्स्ट मंथ गुवाहाटी अच्छा आप लोग फ्रेंड है लेथन ब्रो क्या बोला है एकेडमी सर तुम हेल्प करो यार सर एकेडमी ने क्या बोला ओके सर जी बोला है मा ब्लू होला बायखोब्रा दे बोखानोसै नों लोगो जानो लिंदों नालाय सोरबा लोगो जाबा नों रिटार्न हरनो नाङा नामा फाग्लि आं सम मोनब्ला गोदानसो खुलिनोसै दे खुलि जेबो नङा लेथन बाग्लारि अके दान डन्ट वारि डिफेन्स ब्लुमि होनदों आरो दहाय होखानायावनो आरो अशोक आदायाबो होबाय दे तुमको हेल्प सर तुम करो हेल्प सर एकेडमी क्या बोला बिबारी दोस्त है ना हमारे हाँ दोस्त तो है बाबायलां होनो जोंहा मौसुमि बिया एलाय अशोक आदाया लोगो जासिगोन खोमाथ'
मानसि गैला दोनसैसो आङो मौसुमि बि अशोकआ लोगो जानो थांदों नामा एकाडेमी डिफेंसी मेरे मौसुमी बी को सपोर्ट करिए ना प्लीज मेरे तरफ से मेरे भाभी है ये मेरे भाभी आं थांसैसो बाय मैद्रु एवनां जागोन दे थांदो नोङो थांदो आंबो नोंखानोसै अके नै नोंनो सासे नागिरना होबाय आं एकाडेमी जी डिफेंसी प्लीज मौसुमी भी है ना आपका ऊपर में है ना वो मोती वाली सपोर्ट करिए उसको सुंथां अजा बोराइनाव ज' थां बिन हारसौदोंहाय मौसुमि बि साबधान होनदों आरो जोंहा अशोक आदायाबो साब खालामबायनो ओमफ्राय बाग्लारिया मा होनखो डिफेन्स तुम थोड़ा सा बोल देना सार मौसुमि रिटार्न खालामदो नोङो कमेन्ट हरखादों खोमा बयबो एकाडेमी सपोर्ट किया ना मौसुमी को सपोर्ट करिए अशोक को भी सब करिए ओके सर जी ओके मौसुमी बि लोगोसे बियो नो बा नोंनि लोगोसे आरोना मोखांबो नुवा गन्थंबो नुवा अच्छा आपका भी ऐसा है रुको मैं आपको भी सब देता हूँ रुको बाद में वीडियो वॉच करूंगी ठीक है सो थैंक यू ऑल अभी मैं एलबी रखने वाली हूँ ऐसे मत बोलो भी मैं मोटी है क्या हाँ मोटी है ना मेरे से भी ज़्यादा मोटी है आं खालामगोन दे नों आरो मौसुमि बि लोगोसे बियो दोनसै दे गासिबो बाय बाय मौसुमि रिटार्न खालामलाबायदो एकाडेमी बाय डियार लेटन बाय अशोक बाय मौसुमि बि बाय और कौन था भूल गया बाय बाय सभी को